लोगोफोर नमस्ते ओंखारलायबाय दिनै सिनेमा नायनो फुंनि एनिमाल सिनेमा नायनो थांदों एनिमेल ना एनिमाल ना मा बुङो जुनार बर'आव बुंगोन जुनार नङा होमबा नायनो थांनायदो आरो ना दा मैयाथ' हाउसफुल जाजोबदोंमोन दिनै बोरै जायो मोनथिलासै रिभिउफोराथ' मोजां फैदो गोगोमनो फैदो बेखायनो आंबो नायनो लुबैबाय आरो दा थांनायदो लोगो सासे नेबाय थादो बियो बाइकजों फैगासिनो आंखौ लांनो नायनोसै माबोरै जायो 3.5 घन्टानि मुभि आरो ना माने 3 घन्टा 26 मिनिट नायनोसै बोरै जायो उन्दुसो ओंखारो नामा मिथिला आरो हरावबो उन्दुवाखै एखेबारे दा नै नेगासिनो आं फार्स्टआव बाइकजों लांफैगासिनो बियो नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ ना लोगोफोर तामान स्पिडाव होदो टाइम गैयिखाय 10 मिनिटआवनो मोनफैबाय जागायाव ओमफ्राय माबाखौ मोनथारसिगोन आरो ना हलखौ मोनसिगोन बस्ता जोंना बाय लेट जाबाय दिनै फैनाया ओंखारबोनाया मार्केट खालामदोंमोननो गावनि टिकेट खालामनो बेंकआव जोंना सिनेमाया 9टानिफ्रायमोन जागायबायबो जानो हानाय जागायाखैबो जानो हानाय 9टाया जाबाय दा जों दा नै हाबियाखैनो हलाव बैयाव मोनसे दङ नैयाव मोनसे खाथियावनो मोननै खारो बैयाव मोनसे बेयाव मोनसे मोननैबो आइ दं नैयाव नायनांगौ र' बागरबाय नंगौ ना मोनबा नै मोनसेयाव नंगौ नैयावनो ना नैबे मोनफैबाय दानिया नै जोंना बसा मोनफैबाय आखु दाबा मोजाङै लाइन नांदो जोंबो लाइन नांदो नै लानानै बसा दिरि खालामबाय एसे फायनायाव बाइकजों गाखोनानै फुथारस्लांना जाबाय मानसि बुरजा नायबालाय गाहाम नाङो आरो ना दासो डिउटिनिफ्राय फैदो दै उन्दुखायाखै दिनै बायबो भिर लाइन नांदो आइडि चेक खालामदो नालाय गथ' 18 बोसोर जायैफोरा एन्ट्रि गैया आरो ना 18 बोसोर जानांगो नायलांबाय थादों नोंथांमोना नै जोंना बसा दिरि खालामबायसो फैनायाव बैमाना दालागै हाबनानै जोङो एडभार्टाइज नायनो मोनबायमोन ना ट्रेलारफोरखौ नुबायमोन ट्रेलारबो नुलिया दा जेबो ट्रेलार नुलिया बाहेराव नुगासिनो नामा चेक जाबाय थादों भितराव एकदम बिराद देरि जायो आरो 18 बोसोर जायैफोरा हाबनो मोना नालाय ओमफ्राय आइडि प्रुफ चेक खालामबाय थादों ओमफ्राय आरो सिकिउरिटिया चेकिं खालामबाय थादों मानसिफोरखौ भितराव इनि लाइन नांजोबबाय आरो फैबाय थादे और आ रहा है बहुत आ रहा है चेकिंग में टाइम जाएगा हमारा बहुत वैसे भी लेट हो गया वाह देखो इतना लोग हाउसफुल होने वाला लग रहा है कल तो हाउसफुल हुआ था चलो लेट हो गया भैया यार घुस गया अंदर टाइम हुआ नहीं थोड़ा सा बाकी है और सुनो खादोंमोन फट' मोनसे लानो मानसि फट' लानि फट' हासुनो खादोंमोन इन्टारभेल बाबा डायलगफोरा ओरैबायदि दङ नालाय एसे बुंनो आरो ना देन्जारा र' नै केमेरामेन लाबोदों आं फट' खेबनो आंबो थिखानो दे वालाय बेखौथ' जानो हाखाया आंना अकार गैखाया इमान दाम बेखौ जानो हाया आं जाया आइनक्स जोलायबाय दासो खैथा जाखो मथा मथि एथा जायां जाबाय खैथा जाखोलै बन्धु खैथा जाखो टाइम 12टा 50 जाबाय
गलांलायबाय आरो सेकेन्ड डिस फैबावगोन आरो बिनिया सेकेन्ड पार्ट 2 फैबावगोन नायलायनोसै पार्ट 2 मागोर जायो लास्टाव माने प्लास्टिक सार्जारि खालामनाय दाबर रुल खालामना थाहैबाय आरो इयो नोंथांमोना नायदोबा उनाव नायाखैबा उनाव मबाइलाव नुबा मिथिगोन दे नायलांबाय थाबाय जाबाय नुगोन मबाइलाव फैबायनो फैनानै डाउनलड खालामनानै नायनो रोंगौबा आरो ना स' जोंना थांलायनोसै इया जोबलायबाय